खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जायफोर फरायसाफोरा देग्लाय हायार सेकेन्डारि आनजाद होगोन बिथांमोननि थाखाय मोनसे मिथिहोनाय जानो गोनां हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला मोनसे नटिफिकेशन फोसावदों नटिफिकेशननि गेजेरजों मिथिहोदों दि देग्लायनि हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा 2023 मायथाइनि फेब्रुवारि नङाब्ला मार्च दानाव खुंजागोन जायनाखि फाइनाल आनजादा 2023 मायथाइनि फेब्रुवारि नङाब्ला मार्च दानाव खुंजागोन बेनिखायनो अनलाइन फर्म फिलआप खालामनाया 1 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 30 नभेम्बरसिम थागोन आनजादनि थाखाय अनलाइन फर्म फिलआप जानायखौ सोलोंथाइ फसंथाननि गाहाया जाहाथे फरायसाफोरनो मिथिहोयो आरो रावबो फरायसाफोरानो अनलाइन फर्म फिलआप खालामनायनिफ्राय जाहाथे थालांनो गोनां जाया बेनि थाखायबो खावलायहरदों आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनिफ्राय लोगोसे नटिफिकेशननि गेजेरजों फोरमायथिबावदों दि जेब्ला अनलाइन फर्म फिलआप खालामनायनि सम जागोन अब्ला पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जागोन आरो बेनि सोमोन्दै सोलोंथाइ फसंथानफोरनो मिथिहोनाय जागोन होननानै नटिफिकेशननि गेजेरजों मिथिहोदों गुबुन गुबुन सिक्स शेड्युल काउन्सिलनि फुटबल हानजाफोरनि गेजेराव खेला जानाय आइएसपिएल फार्स्ट सिजननि फाइनाल गेलेनाया दिनै जागोन आरो आइएसपिएलनि फाइनाल गेलेनाया क'क्राझारनि खाथालगुरियाव थानाय साइ एसएजी सेन्टाराव जागोन बे फाइनाल गेलेनाया बिटिआरनि हानजा आरो मिज'रामनि लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हानजानि गेजेराव जागोन बिटिआरजों खुंजानाय आइएसपिएल फार्स्ट सिजनाव सिक्स शेड्युल काउन्सिलनि फुटबल हानजाफोरा बाहागो लाफैनानै जाफुंसार होफैदों आरो रायजो राजाफोरनिफ्रायबो गोबां अनसायनाय मोननो हादों होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा मख'नो गोनांदि जाय हानजाया दिनै देरहासारनो हागोन बिथांमोननि हानजाया 3 लाख रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन आरो फार्स्ट रानार आप जानाया 2 लाख रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन बेनि अनगायैबो सेकेन्ड रानार आप जानाया 1 लाख रांजों लोगोसे ट्रफि मोननो हागोन फोरमायथिनाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि हानजाया सेकेन्ड रानार आप जानो हाबाय रांनि लबनि थाखायनो देहा फाहामसालिफोरा सुबुंनि जि खामानि बेनिफ्राय जानगाराव थादों नामा रांनि लबनि थाखाय थैखानाय सुबुंखौनो आइसिइउआव लाखिनानै बिल बांहोनायनि अजद नगावनि त्रिनयन हेल्थ केयार सेन्टार देहा फाहामसालिनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोरबोआव गोनां आइजोखौ डिलिभारिनि थाखाय नगावनि त्रिनयन हेल्थ केयार सेन्टाराव लांदोंमोन नाथाय गोरबोआव गोनां गोरलै गथ'जों लोगोसे बिमानिबो जिउ खहा जादोंमोन रांनि लबनि थाखायनो जिउ जोबखांनायनि उनावबो आइसिइउआव लाखिनानै फाहामथाय होनायनि अजद होनायजों लोगोसे गोरोन्थि फाहामथाय होनायनि थाखायनो बिमा आरो फिसानि जिउ खहा जादों होननानै नखरनि सुबुंफोरा अजद होदों बेराफारसेथिं देहा फाहामसालिनिफ्राय जेबो गोरोन्थि फाहामथाय होनाय जायाखै होननानै फोरमायथिदों देहा फाहामसालिनिफ्राय लोगोसे फोरमायथिबावदों दि जेब्ला बिमाखौ लाबोदोंमोन अब्ला बेरामिया जोबोद गोब्राब थासारियाव दंखायोमोन होननानै फोरमायथिदों बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनो हायैनि थाखाय गेलेनाय हाबाफारि खुंनानै रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो नाजादों होननानै प्रमद बर'नि सायाव अजद होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों दि बिटिसि सोरखारा दा बिटिसिआव जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै एनडिबिफोरखौ उदां खालामनो हायाखै बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि गुबै बिगोमा रन्जन दैमारि बिथांखौ फिन जोबथेसालियाव सोनानै दोनफिननायखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां रागा जोंदों आरो बिटिसि सोरखारा दि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै बा खामानि मावाखै बे रायजो राजाफोरनि सिगाङाव रोखा नुजाथिदों बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो थाखाय बिटिसिआव खेला गेलेनाय होदों होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया बेफोरनि अनगायैबो सिमा बारायनायनि सोमोन्दैबो दिनै जेबो खोथा बुंथिला सनितपुर आरो बिश्वनाथनि सोमोन्दै जेबो खोथा गैला बेनि अनगायैबो 30 सेप्तेम्बरावनो गामि सोनायखौ लानानै एनाउन्स खालामगोन होननानै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदोंमोन नाथाय दिनैसिमबो बेनि सोमोन्दै जेबो खौरां गैया एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङाबो दिनैनि दिनाव सिरि होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा लोगोसे बुंथिबावदि जायनाखि 17 बोसोराव जेबो मावाखै आरो मा खामानि मावदों होननानै प्रमद बर'आ सोंथि खालामबोबाय थादों बेनि सायावबो फिननाय होयो दावराव देख्रेब नार्जारिया बिथाङा बुंथिदों दि जायनाखि आइएसपिएलआ दिनै क'क्राझारनि खाथालगुरियाव थानाय साइ स्पेसियेल एरिया गेम एसएजी सेन्टाराव आइएसपिएलआ खुंजागोन बे साइ एसएजी सेन्टारखौ 1998 मायथाइयाव दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि दैदेननायावनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनआ साइ एसएजी सेन्टारखौ सेंसन खालामनानै लाबोदोंमोन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनआ फुटबल एथलेटिक्स भलिबल आरो गुबुन गुबुन गेलेनायाव मोजां गेलेगिरिफोर सा 26खौ पुलिस रिक्रुटमेन्टआव सोनो हादोंमोन होननानै फिननाय होयो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा नाथाय दिनैनि सानाव
प्रमद बर' बिथाङा एसेबां गिदिर पस्टआव थासेयावबो साबेसे बर'फोरखौ साख्रियाव थिसननो हाखो होनानै उल्थायै सोंथि खालामफिनो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे बुंथिबावोदि प्रमद बर'आ गोसोआव मा सानो बेखौनो बुंलाबायो, जेरै बिटिसिखौ 2 बोसोरावनो सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बुंथिदोंमोन आरो बिथाङा बर' रायजो राजाफोरखौ जाम्बा सानो, जायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया गाहामसै होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। इन्ड'नेसिया हादोराव सा 99 उन्दै गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि उनाव गासैबो काफ सिराप अदेबानि गुजुनायनि मुलि आरो लिक्विड मेडिसिनफोरखौ माखासे समनि थाखाय गासैबो बन्द' खालामथ'नानै दोननाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला इन्ड'नेसिया हादोराव थांनाय जानुवारि दाननिफ्राय एक्युट किडनि इन्जुरि जानायनि थाखाय गासै सा 99 उन्दै गथ'फोरा थैनो गोनां जादों आरो सा 206 उन्दै गथ'साफोरनाव गोहोम गोग्लैदों। माखासे गुजुनायनि मुलि बाहायनायनि थाखायनो बेबायदि जानो मोन्दों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बावैसो सिगांबो जाम्बियायावबो गुजुनायनि मुलि लोंनानै गासै सा 70 सुबुंनि जिउ खहा जानायनि सन्देह खालामनाय जादोंमोन आरो वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसनाबो बेनि सायाव सांग्रांथि होदोंमोन। हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोआ सोरखाराव थायैया राजखान्थियाव बिथांमोनहा मुलाम्फासो जादों आरो इउपिपिएल दोलोआ सोरखाराव थानानै मुलाम्फा जादों ना खहा जादों बेखौ 5 बोसोरनि उनाव मिथिनो मोनगोन, बेखौ बुंथिदों बिक्रम दैमारिया। खौरांगिरि मेल खुंनानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारि अदेबानि बिपिएफ दोलोआ बिटिसिआव सोरखाराव थायैया राजखान्थियाव बिथांमोनहासो मुलाम्फा जादों, मानोना बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव प्रमद बर' बिथाङा सोरखाराव फैदों, नाथाय सोरखाराव थासेयावबो दिनैसिमबो बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि सिमा बारायनायनि खामानिखौ मावनो हायाखै। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों 1500 कौटि रां मोननायनि खोथा दंमोन, बेखौबो दिनैसिमबो मोननो हायाखै। फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया जायाखै। गोबां लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननायनि खोथा दंमोन, बेबो दिनैसिमबो मावफुंजायाखै। बेराफारसेथिं रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि लिडार केडारफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। जुदि हाग्रामा महिलारिया बिटिसिआव सोरखाराव थानायमोनब्ला बिटिआर गोरोबथानि बेफोर दफाफोरा दासिमबो मावफुंजायैनि दाया हाग्रामा महिलारिनाव थांगौमोन आरो दफाफोरा मावफुंजायैनि थाखाय बिपिएफ दोलोआ रायजो राजाफोरजों गोबां सोंखारि जानाय आरो गाज्रि मोनजानाय दोलो जागौमोन। बेनिखायनो बिपिएफ दोलोआ सोरखाराव थायैया बिपिएफ दोलोनि मुलाम्फासो जादों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो बिटिसिआव सिगां हाग्रामा महिलारिनि सोरखाराव 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रियाव जोंनि लाइमोनफोरनि थाखाय 70% रिजार्भेसन थायोमोन, नाथाय दानि सोरखाराव 70% बांहोनानै 80% रिजार्भेसन खालामगोन ना थाखानाय 70%खौबो खम खालामगोन बेनि सायाव जेबो बुंनो हाया होननानै बुंथियो। लोगोसे बिटिआर गोरोबथाखौ मान होनानै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जाहाथे 80% रिजार्भेसन खालामनानै होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि बिटिआर गोरोबथाया एनडिएफबिफोरनि गेजेरजों जादों, बेनिखायनो बिथांमोनखौ मान होनानै जाहाथे बांसिनै खाबु होयो बेनि थाखायबो खावलायो, मानोना एनडिएफबिफोरा गोलाव सम हारिनि थाखाय सोमावसारनायाव नोरजिया जानो गोनां जादों आरो नखरा हालाय हाफाय जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बेराफारसेथिं रन्जन दैमारि बिथांखौ उदां जाजानो थाखाय रायजो राजाफ्रा जेरैबायदि हास्थायो सोरखाराबो बेबायदिनो हास्थायोब्ला फैगौ बिटिसि एसेम्ब्लियाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय बिल पास खालामनानै आसाम सोरखारनो दैथायहरनांगौ। बेनि उनाव बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि आरो कंग्रेसनि जेसेबां बर' एमएलएफोर दङ बे खोथाखौ दैखांनो नांगोन आरो बेनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि मोनसेल' राहा होननानै बुंथियो बिथाङा। रायखांनो गोनांदि बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेडनि मासिया आसाम सोरखारा बावैसो सिगां खुंनाय 3rd आरो 4th ग्रेडनि आनजादजों सरजाब जाफायाखै होननानै फोरमानजों लोगोसे बुंथिदों बिक्रम दैमारिया। बेराफारसेथिं बिटिसिआव 3rd आरो 4th ग्रेडनि थाखाय अक्ट'बर नङाबा नभेम्बर दानावनो आनजाद खुंनानै थिसनथाइ होनो थाखाय खोथा होदोंमोन बिटिसि सोरखारा, नाथाय दिनैसिमबो साख्रिनि जेबो खौरां गैथ'वा। दिवालीनि फोरबोनि समावनो दुखुनि खौरां। दिवाली फोरबोनि थाखाय न' फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जादों, जायजों सा 15नि जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया मध्य प्रदेशनि रिवायाव जादों। रिवानि एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला दिवाली फोरबो फालिनो थाखाय इउपिनि गोबां लेबारफोरानो मध्य प्रदेशनिफ्राय न' फारसे अदेबानि इउपि फारसे बासजों थांगासिनो दंमोन, जेराव बासाव सा 100सो दावबायारिफोरा दंमोन। नाथाय थांबाय थानाय समावनो लामायाव थाद'नाय गंसे ट्राकआव सौख्रांहैदों, जायजों बासाव थानाय सा 15नि जिउ खहा जादों आरो सा 40आ जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला ट्राकआ गुबुन गारिजों सौग्रावनायनि थाखाय लामायाव थाद'नानै दंखायोमोन, बेयावनो आरोबाव बासआ सौख्रांहैबावदों, जायजों गिख्रंथाव जाथाया जानो मोन्दों आरो सा 15नि जिउ खहा जादों। गिख्रंथाव जाब्रबथायखौ रायजो राजाफ्रा नुनाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरदों आरो बासनि सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ बास सिंनिफ्राय बख'नायनि खामानिखौ मावदों आरो जायफोरा
जिउ खहा जानायनिफ्राय रैखा मोनदों बिथांमोनखौ देहा फाहामसालिनि थाखाय दैथायहरनाय जादों। जाथायखौ लानानै इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाथायजों जिउ गोमानाय सुबुंनि न'खरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होनायजों लोगोसे जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। गुबुन फारसेथिं प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनानै जाथायजों जिउ गोमानायनो 2 लाख रां आरो जोखोम जानायनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।